खुलुमखा जत त्रिपुरा सान भिडिअ नायथनाय रकनो संकेन्द्र आंनि थामनेल नुखाना इनके दिनै आं सावन नायमानि अमनो थांनाय मासो जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बै साख्लायजाक पेट्रल क्राइसिस सेफ पेट्रल गुलता बायदि फरेन ट्रिप ता थांनि हि साजामानि जत खोना जत सिखना संके त्रिपुरा गवर्नमेंट बीजेपी पार्टी ताबक पेट्रोल नि दाम बारे मानि बर बार जाना नाय जायसि बर दुस ना नाय दे ताबक तो 105 टाकानिसै गोबां बारे लाहायसि गैस सिलिंडर 1100 2-3 टाकानिसै गोबां बारे लाहायसि दाम सोबत अमनि दुस नानै सोबामनि बार जानानै सेफ पेट्रोल हिने सालायो गोल्ड ता पाइदि हिन सालायो फरेन ट्रिप ता थांदि हिन सालायो गोबांमा मिनिस्टार एमएलएस रक शो ऑफ खाइबेला साइकेल चालावगै बाइक चालावगै गाड़ी चालावलिया कनवय तिलिया स्कॉट तिलिया के फुनुबाल हा चिनि पब्लिक रनो सोबा बार जानानै 105 टाकानिसै गोबां पेट्रोल नि दाम अंमानि ताबक सोबा बार जानानै गैस सिलिंडर नि दाम 1100 निसाय डबल रां मारि बा दाम अंमानि सोबा बार जानानै सादियासि ते चिनि पब्लिक रबो गोबांमा बिभ्रांत बानिनि गोबांमा प्रब्लेम अंलायमानि अदेक बानिनि बटल पेट्रोल रजागलिया अदेक बानिनि लाइन बासावै 4-5 घंटा लाइन बासावै पेट्रोल नावानि बागै साखथालायजाक जों अमाइकेबो प्रब्लेम अंलायमानि गोबांमा जों नुक्लायला हाया दे सो हाइके शो ऑफ खाइला हायसि त्रिपुरानि मिनिस्टार एमएलए नेता तोनाय रक बरक शो ऑफ खायसि जिन पब्लिक रनो बाहायके शो ऑफ खायका निरावबो सिवायसि अदेक साइकेल चालावै चालावनाय फुनुक तंनाय तंगो अदेक अटो बाय ऑफिस थाङै हिन थांनाय तंगो कनवय किरै कनवय तैया स्कॉट तैया अमाइके थाङै तंगायसि ते एमएलए तोनाय रक स्पेशली विशालगढ़नि एमएलए सुशांत देव बहायरबो जे मोदी जी साख्लायमानि पेट्रोल क्राइसिस गोल्टा पाइदि फरेन ट्रिप ता थांनि हिन सामान नतैबै बनो रिएक्ट खालायनाय मोदीनि कोक नावैनाय बबो बाइक बायखायनाय बनि जे एलाका जे बनि कन्स्टिट्युएंसी बो बेरायखिनि खायनाय ते गाड़ी 4 चक्का चालगलिया 4 चक्का तैलिया 4 चक्का तैबिनाय बेरायखायनके 4 चक्का तैबिनाय फिल अंखर खायनके रां गोबां थाङो खरस गोबां थाङो बाइक बायनके रां कम बायोगो खरस कम अमाइकेनो बबो सावैनाय बबो जोंना शो ऑफ खायखायसि जों पब्लिक रनो शो ऑफ खायजा हायसि अमाइके के मेनली तो चिनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी बो तो बोनो सावैसे फरेन ट्रिप ता थांदि गोल्ड ता पाइदि दिनै पेट्रोल सेफ खायदि पेट्रोल क्राइसिस अमाइके बोनो साख्लायबि रबो हायसि फिया बोनो जों नुगो जे इटाली हाय बैनि कान्ट्री बो थाङैनाय बेरायमानि बैनि कान्ट्रीनि प्राइम मिनिस्टार बाय थाङै मालायमानि अमाइरबो जों नुगो हायसि बो कान्ट्रीनि प्राइम मिनिस्टार बाय बो मालायमानि थां मालायबि फाय इटालीनि प्राइम मिनिस्टार जियोर्जी मेलोनी बाय थाङैनाय मालायबि फायबो हायसि आसिके खुशी आसिके रोमांटिक खायनाय बो मालायबि फायबो हायसि ते आरोनि इटालीनि प्राइम मिनिस्टार जियोर्जी मेलोनी नबो बो मेलोडी टॉफी बा चॉकलेट मेलोडी चॉकलेट बो याफारै काबै फायबो हायसि याफारै काबै फायबो हायसि निराव जत पब्लिक रबो नुगै तंबायबो हायसि हायदे हाया किसे कमेंट खाय साबायदि इनके प्राइम मिनिस्टर सि क्राइसिस इन साव गोल्टा पाइदि साव फरेन ट्रिप ता थांलायदि रां सेफ खायदि रां हाय ताकिबिदि रां मांगना ताकिबिदि अमाइके सामानि कोंनो साख्लायबै बो निजेसे बेराय तंराव के ठीक है प्राइम मिनिस्टर नि कोंनो आं ताबुक साग्रालिया चिनि त्रिपुरा हास्तेनि नेता तंनाय चिनि त्रिपुरा हास्तेनि मिनिस्टर एमएलए रौनो से आं सावै तंगायसि कारण जों नुगो अदेक साइकेल चालावनाय फुनुक तंगायसि बनि गेट नि फातार मेन रोड किसिसा बा 1-2 मिनिट नि बागैनाय शो ऑफ खालायबानि बागैनाय साइकेल चालावै न्यूज मीडिया कारवै जों मिनिस्टर जे चिनि भारत हादरनि नरेंद्र मोदी जी बाय साख्लायजाक पेट्रोल क्राइसिस सेफ पेट्रोल गोल्टा पाइदि फरेन ट्रिप ता थांदि हजामा नतैबै पेट्रोल क्राइसिस नतैबिनाय गोबां कुक बरक गोबां कुक एमएलए गोबां कुक नेतास रक गोबां कुक मिनिस्टर साइकेल चालावै फुनुखासिनो हायदे हाया अमो शो ऑफ सेसि अमो शो ऑफ से खायजा गायसि जों पब्लिक रनो फिया अमो गवर्नमेंट नि चाल जाते बरकनि ते लामा करै हायसि बाहायके बरक पेट्रोल नि दाम बारे रय रनाय बाहायके त्रिपुरा हास्तेबो पेट्रोल नि दाम बारे रय रनाय ते गुबुन स्टेट बाहायके पेट्रोल नि दाम बारे रय रनाय इंडिया हास्तेबो बा भारत हास्तेबो अमो हाय बरकनि प्लेन करिने बागै बर अमायके साख्लायबै
borok show off khlailaibai borok tabok petrol ni dam bare roi tonglaibai age 96 97 rupees tongmani Tripura haste o tabok besek 105 টাকা ni sai kabang laila ha haise 105 টাকা ni sai kabang laila ha petrol ni dam inke u petrol ni dam morok marok seba dos na nai ha seba bar jana nai haide haya omo pura puri government ni chal haise karon omo haige to joto kisu dam morok ba haige to chini public rok si theibai nai bele chini public rok ni ba si chaye bele rangni moilo kari khaisi rangni dam kari kha rangni value kari kha haisi asi kitabok rangni value kari kha thok sersa nini petrol sersa cycle ba gari ba bike go dawi chalo gari si 105 টাকা chai ka ba lai thani maso only 96 97 rupees tongmani pia tabok ni maso basik sogika o jeta o je petrol crisis se petrol honja front siming basik soka kabangma borok bibran tongbala kabangma borok problem kalabela bahai ke nini ordek borok ba petrol crisis petrol maya office thangma yangnai nini school thangma college thangma yangnai hinai nini line ba chawi nanai nabai khaisi sal hoya watui hoya satung hoya pia line ba chawi petrol cheng nango hinai jani jani gari jani jani bike scooty jani jani mal khungo jani jani mal khungo petrol supungui ba dawai na baila hasi 5 ঘন্টা 3 ঘন্টা 6 ঘন্টা বাস আই লাইন ke omo hairo ke bahai ke tamani bagi public ro no ke khlaiba government ni joto chal tei শুধু oro jaga o petrol simia gas ke je petrol crisis howani sekang gas cylinder si crisis ingra o sekang gas cylinder tabok office thangi pai hanke besek badam 1104 টাকা বা 1102 টাকা আগে বসে তংমানি 800 900 টাকা তংমানি যে ক্রাইসিস হি সাকলাই জাকরন সিমিংকে 1106 পাইলে আইছে অফিস অফ ব্ল্যাক ও পাইবি চানাই রকে বসে রবি মাতম 2500 টাকা নি কম করে আইছে 2500 নি কম করে আইছে ব্ল্যাক ও পাইবি চাওই তাবক লেখা সেরেং তনাই পড়েবি তনাই फोरोंगै तंनाय आगरतला बा गोबांमा जागा थाइबा बारा तंवैनाय सेरें तंनाय रक चिन्ति प्रासां थों बैनि बसं थों गोबांमा बरकनो पाब्लिक जत पाब्लिक आइसे तिप्रा हास्तेनि जत पाब्लिक बरक जत तबक प्रॉब्लेम हाइसे गैस सिलेंडर थाइसा पाइचाबानि से 2500 টাকা के 100 देहाइसे ताकुते बुकुकसं 100 दि ओमो पूरा पूरी गवर्नमेंट नि चाल गवर्नमेंट से जत किसु खाइबाइसे कबै को खाइसे ओमो गैस सिलेंडर थाइसा नि 2500 3000 টাকা रवै पाइ माचाबै माने ओमो जत सिवाइसे गे पेट्रोल नि दाम बारे माने सेबा दोस नानाय सेबा बार जानानाय गैस सिलेंडर बारे माने गैस सिलेंडर नि दाम बारे माने सेबा बार जानानाय यस ऑब्वियसली ओमो गवर्नमेंट नि चाल हाइसे गवर्नमेंट नो बारे रवाइसे गवर्नमेंट नो बारे रवाइसे रतनलाल नाथ संरक नि साइकेल चालौबै फुनु गाइसे साइकेल चालौबै फुनु बनि गेट फादर नि किसिसा अंखारिनाय साइकेल चालौबै फुनु बो सिमिया ते नि आगे कचाम बीजेपी नि प्रेसिडेंट राजीव भट्टाचार्य बो साइकेल चालौबै फुनु गाइसे नि एमएलए सुशांत देव बो बाइक चालौबै फुनु गाइसे बाइक चालौबै फुनु पेट्रोल सेव खाइदि गाड़ी कतर नि चार चक्का गाड़ी बो चालौला हागे गोबां खर्च थाना हि ओमो हागे सावैनाय चालौबै फुनु गाइसे नि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर विकास देबरमा बो सेम अटु बाय थांगो हाइसे ऑफिस अटु बाय थांगाइसे सेक्रेटारिएट ओवर अटु नो बुक खाइनाय अटु बाय सेक्रेटारिएट ऑफिस थांगाइसे सेम रतनलाल नाथ बो सेम अटु बाय थांगाइसे रतनलाल नाथ बो अटु बाय थांगो सेक्रेटारिएट ऑफिस पेट्रोल सेव खाइमानि पो 1-2 दिन थांहा बरक 1-2 दिन साइकेल चालावला 1-2 दिन बरक बाइक कालाइला निजेनि कन्स्टिट्युएन्सी वो बाइक बाइसे फील खाइसने पो जे जगह वो निजेनि कन्स्टिट्युएन्सी वो प्रोग्राम अंगै तांला हांके आरो जगह इनविटेशन रोजा हांके सुशांत देव तमाहिसा विशालगढ़नि एमएलए तमाहिसा बाइक बाइसे थांगिनाय आरो बो एटेन्ड खालायनाय पो चार चक्का गाड़ी तिलां लिया पो चालक लिया बो यूज खालिया पेट्रोल सेव खाइमानि ठीक है पेट्रोल सेव खाइका नरक जों जत पाब्लिक रो नरक सेव खाइबो हि फुनु बाइका फिया पेट्रोल नि दाम बारे माने सेबा बार जानानाय मसिया आइसि हायदा हाया जत कमेन्ट खाइ सालाय दे चिन पाब्लिक रो जत कमेन्ट खाइ दे आइसि चिनि पाब्लिक रोबो सिगां पुइला जे पेट्रोल क्राइसिस नि लाइन लामा बासा
লাইন কলকমা বাসা লাইবে পেট্রোল না লাইফ্র কেতে মাংলাই যত সোশ্যাল মিডিয়া হন্দি ফেসবুক হন্দি হোয়াটসঅ্যাপ হন্দি যতন ফটো বই বা যতন খরাং তিসা লাইব পোস্ট খাইलाइब फिया ताबक जे 105 टाका से गोबां पेट्रोलनि दाम ओंगै पाइफोरंके केबो मोनसे साया हाइनो चुपचाप जत जत पाब्लिक रन कोनो साइ दं हाइसे जत चुपचाप 5 टाका 105 टाका 107 टाका ngैबो पाइबै चालगै कावै दंबाय हाइसे ते अमो कमे लांगलि हाइसे ओ जे 105 टाका से गोबां पेट्रोलनि दाम माने ते जीवने तलाबो कराय हाइसे नां हाइके ते बास बारेनाय फिया तलाले इंया हाइसे सेम गेस सिलिंडरनि दामबो के अमो जतनो सरकारनि गभर्नमेन्टनि चाल हाइसे अमो हाइके तो चिनि पाब्लिक रो थैबाय नेबले चिनि पाब्लिक रो सिगे जत किसु मानथगिया चुगिया कायांबाय नेबले अमोनि बागैसि सावाइसि जस्ट चिन त्रिपुरानि नेता तंनाय सरकारो तंनाय गभर्नमेन्टो तंनाय मंत्री मिनिस्टर रक जों पाब्लिक रनो बरक शो ऑफ खालामगासिनो शो ऑफ खालामनोगौ ताबो केबोदे साइकेल चालावै दं केबोदे अटो बायनि सेक्रेटारिएट बा केबोदे अटो बायनि विभिन्न जायगायाव बा आलादा जायगा आलका जायगायाव थाङै बेरायबै दंबाय ताबो बाइक स्कूटी चालावै दे दंबाय केबो तंलि हाइसे ताबो स्क्वाड करै सारा नैनि कनवय सारा कोनो जायगायाव थांनो थां नैनि सीएम थों नैनि मिनिस्टर थों एमएलए थों चार चक्का सारा गाड़ी बरक थांनो थां बबाय स्कूटी बाइक अटो बाय थांनो थां थांया हाइसे कनवय लगे तंनाय 6-7-8 गाड़ी नैनि स्क्वाड तंनाय 2-3 गाड़ी बसंखा 13-14 गाड़ी लगे वो तैजा खाइसे फिया सेफ पेट्रोल फो पाब्लिक रनो के तमाय साइकना रो सेफ पेट्रोल पेट्रोल दाम बसक 105 टाका से गोबां गैस दामनि बसक 1102-3 टाका से गोबां हाइसे अमो बचिन पाब्लिक रनि साकाव अटैक खाइजों मानसि चिन पाब्लिक रनो हामया जाया भविष्यत सिकमा जाग माने हाइसे कलाइबले जस्ट शो ऑफ खाइला साइकेल चालावै फुनुगला हा बाइक चालावै फुनुगला हा स्कॉट तैयावै कनवय तैयावै फुनुगला हा 1-2 दिन से सिंह 1 दिन सी बोने परे इंगे जो तो स्कॉट तैला हा कनवय तैला हा निनी एसी गाड़ी तैला हा गाड़ी नि स्कोपलो लियाते अमसी से पेट्रोल ही पाब्लिक रनो को फुनुगै दं शो ऑफ खाइबिनाय बुसिबाय देहासि जो तो चिन पाब्लिक रन बुसिबाय देहासि सो दिनिन बगे आसिनो नेक्स्ट वीडियो से मालावि कोक सालिपिनाय सो केन्द्राव आनो चुबा मानो निरावनि कमेन्ट खाइमानि बिसिंतै निराव आनि भिडियो नो शेयर खाइमानि बिसिंतै आनि चैनल नो सब्सक्राइब खाइमानि बिसिंतै निराव आनो सपोर्ट खाइमानो आसिनो दिनिन बगे हामबाय टाटा।